लोगोफोर नैबे जाबाय जोंनि तामुलपुर आन्चलिक ब्रह्म जयग'सालि आरो बे जोंनि ब्रह्म जयग'सालियाव मान्थलि ब्रह्म जग्याहुति होनाय जायो आरो बे माहिलि ब्रह्म जग्यआव मोनफ्रोमबो तामुलपुर आन्चलिकआव थानाय गामिफोरनो राननानै होनाय जायो आरो नैबे मासनि माहिलि फुजानि दायथ'आ जोंनि बड'लेण्ड कल'निनि गोग्लैदों दा जों बेवहायनो जयग' होनो थाखाय नुजाफैदों जयग'नि थाखाय लोगोफोर जोंना माहिलि फुजा दं दिनै नै प्रसाद हागासिनो दं बेनिफ्राय आइमोन बाबामोन सफैहांनाय नै जिरायनानै दं बेनिफ्राय नै ओरैजाय बाबामोन जिरायनानै दं गासिबो फैजोबखांबाय जयग' होनाय सिगां साहा लोंग्रोनोसैनो लोगोफोर नै साहा लोंग्रोनोसै बे नोंस्रानि ए उन्दै ना गिदिर मा क्लास फरायखो देग्लाय 10 क्लास 10 अबेहाय मिसनाव नै दा जोंना फुजाया स्टार्ट जासिगोन लोगोफोर गासैबो मानसिफ्रा सफैजोब्बाय गयबारि समस्तिनि बारग' MPLA जोंहा बाबा मदन मोहन मुसाहारि नुजाथिदों आरो बिथाङा फ्राय माहिलिखौ नागारा फ्राय माबायावनो फैयो बे बाबायाबो दङ दिनै जोंनि बे अनुष्ठानावनो दिनैनि बे माहिलि अनुष्ठानावनो जोंनि प्रसारक आरो प्रसारिका आइमोन आरो बाबामोन आरो गामि आफादनिफ्राय भक्त जोंनि प्रिय भक्त आइमोन आरो बाबामोन सिबिनो हानाय आइमोन जोङो दिनै बे जयग'आ मुलुगमंगलनि थाखाय जयग'आहुति होननानै बुंब्लानो परमेश्वर आफाया बयनिख्रुइबो अनजासिन अमृतं ब्रह्मणि स्वाहा ओम ब्रह्माभूतं ब्रह्मैव तेन वन्दैवं ब्रह्म परमं समानेन ओम स्वाहा जोंना दा फुजाया जोब्बाय लोगोफोर फुजानि उनाव गासैबो पुरहितफोर आरो गिदिरफोरखौ बिदिनो सन्मान लानाय जायो मादै ओम लोगोफोर जोंनि दिनैनि जयग'आ एसेयावनो जोब्बाय दा जोंहा दङ सानसुनि आदार लोगोफोर जों दा सानसुनि आदार जानो थाखाय गासिबो थांजोबनोसै औ
माबानि दिनै माहिलि फुजा ना बाबा औ माहिलि औ जग्य आरो शास्त्र बिसान औ तामुलपुर आन्चलिक माहिलि औ जग्य आरो शास्त्र बिसान औ बेयाव ओंखाम जादों जों दा जग्य जोबखांनानै सानसुनि आदार जाबाय लोगोफोर नै पुरहित बाबामोन आरो आइमोन सानसुनि आदार जागासिनो दं पापरफोरबो रानदों मा रानदों नोङो खिथाहरदो एसे पापर ए राननोबो मोनैनो लाब्राखौनो रानदां दे रानदो बिहामजोआलाय मा रानदों दालि दे जनानै जादो नोंसोर आं होनसैलाय जाखांनायनि पापरा मोनबा हो जालाखौ बे बिहामजोआ जाला जाखायोना बिरादनो ओरैनो 10थासो हो दे नोंसोर माबा मोनाखै नामा मोनजोब्बाय ना दे पापरा दंबावो खोमाहाय लोगोफोर नै लास्ट जानाय टिम नायदो दिनैफ्राय आं बैथिं खिथाहरनि मालाय गल्लायाबो दाम गोसानि मोनजाबायनो जोंहा दाम खमनि मोनजाबाय नैबे थाइबा बारानिनो मालाय खाफाल मोजां बिस्रा थाइबा दाम गोसानि गल्ला मोनजाबाय